Sama siaram di sareon bidik di urus. Zaman kayak ini maksudnya. Sandung sih masih sate. Sudah berawal tapi yang pada ini yang video asal lagi kan song nani nar nam pada ini hajeng song nani kita kan sebut terus lah. Dan kamu nanti dan kita nanti song lah seterusnya belum teman yang video gue start dalam channel. Dah hai hang suka butar deh ane ya ane ini kan hajeng ke awkri ini udah benar yang hajeng awkri biar nampre hang suka butar deh be. Untuk karena nang kawai itu sunan saya. Sama siaram di sareon bidik di urus. Aku ternyata dengan yang tapi masih ada kita patah mana nih. Oमफ्राय बारहाय गांखौ फुगासिनो आनैया नै मा होनो आङो भिडिअ लाग्रा ओमफ्राय आनैया दाउनि गांखौ फुग्रा आरोना माने हांसोखौ आनैया हारसिं फुनाखै नालाय ओमफ्राय आनैखौनो फुनो होबाय आरोना हारसिङैनो ओमफ्राय आं दा भिडिअ लाबाय आरोना आनैया ओमफ्राय फुगासिनो ओमफ्राय खिजाय आनै सासेयाहाय मा होनो काप सुगासिनो आरोना नै ओमफ्राय आं दा भिडिअ लागासिनो सानैखौबो ओमफ्राय सासे खिजाय फुदो सासे खिजाय काप सुगासिनो आरोना ओमफ्राय दाहाय फाइनालि हांसोखौहाय गां फुखांबाय आरोना ओमफ्रायहाय सावनायनि फाला जालायसिगोन एबार ओमफ्राय उनावहाय दा दंखलगुरियावनो सावखाबाय आरोना ओमफ्राय सावखानानै इयावनो साफा खालामनानै माने सुखासिगोन आरोना ओमफ्य सुखांनानैहाय दा इयावनो मा होनो अरजिसिनाव सावस्रोखाबाय ओमफ्राय सावस्रोनाय जाबाथाय दा दंखलगुरि खाथियावनो माने मा होनो साफा खालामना लाखागोन आरोना ओमफ्राय डाइरेक्टहाय गोदाहैखासिगोन ओमफ्राय फाइनालि खिजाय दा मा होनो सुखाबाय आरोना नै बेखौ हुरि गारनानै माने साफा खालामनानै लाखाबाय ओमफ्रायहाय मा होनो बिदै दैहांनायमोन नालाय बिदै फिसा फिसा दंमोन आरोना ओमफ्रायहाय दा बुथारखांबायबो बिदै दैनाबाव नैलाय ओमफ्राय फाइनालि दाहाय खिजाय गोदाबाय आरोना नै आनैयाहाय फाइनालि एबारहाय गोदाखांबाय आरोना नै ओमफ्राय हांसोखौहाय ओमफ्राय इखौ दा संगोन नै मुदुफुलखौबो हानानै रेडि खालामना लाबाय ओमफ्राय आं दाहाय मुदुफुलखौ लेमगासिनो खाजि हानानै जानो थाखाय आरोना ओमफ्रायहाय गोमोनखौसो लेमबाय ओमफ्राय गोदै दंना गैया इखौ हानानै नायग्रोनोसै आरोना ओमफ्राय फार्स्टआवनो आं दा सुवालासिनो माने बिगुरखौ लेमखाग्रोना लाबाय आरोना ओमफ्राय लेमखांनानैहाय सुगोन होननानै लेमग्रोबाय आरोना ओमफ्राय उनावहाय आं दा सुखांनानै डाइरेक्ट हाखाहैबाय आरोना ओमफ्राय गोदै दंना गैया मिथिला आरोना Zaman kayak ini maksudnya. ओमफ्राय इयो माने गोदै गैयानो आरोना ओमफ्राय आं दा गोथांखौनो हानोसै आरोना ओमफ्राय इखौ ओरैनो लेमनाय हानानै दोनथारबाय आरोना ओमफ्राय फाइनालि इखैजायहाय आं दा नै गोथां हाफिननाया हाखांनानैसो माने आं खुथिबाय आरोना ओमफ्राय दुन्दियाखौ सेफ्लायनोसै ओमफ्राय इखैजाय आलु गुन्दै दङ ओमफ्राय उनावहाय दा इ मोननै बुस्थुखौ लगायनानै जासिगोन आरो आंना मा होनो सामब्राम गुफुर देनायबो ओमफ्राय इसे होदो ओमफ्राय खुदै गलायबाय आं जि टेस्टि जा नुखादों ओमफ्राय उनावहाय दा इखौनो जानोसै आरो आंना फाइनालि एबारहाय मुदुफुल जाखांनायनि उनावहाय आं दा नै हांसोखौ एरनानै होनोसै आरोना संखाबाय ओमफ्राय नै जाबाय ओंखाममोन आरोना मोसौनो जाहोनो थाखाय संदोंमोन ओमफ्राय दाहाय हांसो आरो मुदुफुल नै आलु होदो आरोना ओमफ्राय गोदौनायाव डाइरेक्ट खुन्थि होखाबाय आं ओमफ्राय आं भिडिअखौ माने इदि फार्स्टनिफ्राय लाबाय थायासै आरोना हांसो संनायनिखौहाय ओमफ्राय डाइरेक्ट गोदौनायाव ओमफ्राय मोननायाव खुथिखाबाय आं नै ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअ इखिनियावनो जोब्बाय आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना